क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सोनाब बाथाबारि टिलापारा गामियाव खुंगा सेथि रुंसारि लाख्रि बर' बाहागि खुरमा संनाय सन्मिलन हाबाफारि खुंफुंदों। लाख्रि बर'नि बाहागि फोलेरफोरनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सोनाब बाथाबारि टिलापारा गामियाव सानसेनि हाबाफारिजों खुंगा सेथि रुंसारि लाख्रि बर' बाहागि खुरमा संनाय सन्मिलन हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गिबियाव फिरफिला बिरहोनाय रुंसारि लाख्रि बर'नि फोलेरनि गेजेराव रुंसारि जालांनाय बिथांमोननि मुङै आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय गाहाय सायनासालि बेखेवनाय बायदिनिफ्राय हाबाफारिया जागायजेनो। बेनि उनावनो गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय सौफैनाय हानाय लाख्रि बर'नि बाहागि फोलेरफोरनि सिनायथि लालायनाय आरो मोनसे गेवलां मेलबो जानानै थाङो। बे गेवलां मेलाव 200 बोसोरनि सिगांनिफ्रायनो दासिमाव लाख्रि बर'नि बाहागि खुरमा फोलेरफोरा गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोसारनानै थानायखौ फोलेर संनायनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे बाहागि सन्मिलनखौ मानो खुंफुंनाय जाखो बेनि सोमोन्दै खुंफुं आफादनि आफादगिरि भबेश चन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि ध्रुब बसुमतारी बिथांमोनहा बेबायदि फोरमायो। जों दा दाब दाब जायगायाव दङ जोंनि बंसफ्रा। दा बे बंसफोरखौ जों जाहाथे सिनायनो हायो, खौसे जानो हायो। बे गिबि खेब नैबे टिलापारा पश्चिम बाथाबारि गामियाव गिबि खेबनि थाखाय जों बे लाख्रि बर'नि आरो लख्रि बर'नि बंसफोरनि बाहागि सन्मिलनखौ खुंनाय जादों आरो। बबे ओनसोलनिफ्राय फैदों जाथि? दा बे जोंनि गाहायैथ' बे टिलापारानो जोंनि बंसआ। दा जोंहा गोदो आबौ सुबेला गावनि फिसाफोरखौ लानानै गगामुग मिमाङाव रायजो जाहैदों। गगामुगनि माबायाव मा होनो उखुमाथियाव दा बेबायदि रायजो जाहैनायाव बिथांमोनाबो फोलेर एरहैबाय बाहागिया। दा बेखायनो जोंना बिनि फिसाला थुराराम बसुमतारीया गावनि हान्जाफोरखौ माने 16सा बाय बाहागिफोरखौ लाबोदों आरो बेनिफ्राय दंबावो जा हगमाबिल बैयाव जोंहा आदा करुना कान्त रुंसारि जाबाय, बिथांनि फोलेरफोर फैदों। आरो बेनिफ्राय बिनि बिफाया जाबाय मनि महन बसुमतारीमोन। दा जोंनि बंसआ जाहैबाय मा उनाराम, थेमाराम, सावनाराम बे बिदा फंबाय साब्रैया लाख्रि बर'नि फिसाफोरमोन आरो। दा बिनि फिसाफ्रा जाहैबाय मा तुहबिल, सुबिल, बेबादिनो माबा बिनाराम आरो बेनिफ्राय मानिक, भारत बेबादिनो फिसाफोरनि बे दालाय दासा जाबाय बे दिनैनि थुबुर जानाय बाहागि सन्मिलना। जों नुनो मोनदों सिगाङाव नोंथांमोननि टाइटेला बर'मोन, दा बसुमतारी जादों, माबोरै जाखो? बे समावहाय माने बाथ्राया ओरैबादि लादों, बर'मोन नंगौ, जेलानाखि बर'फ्रा म्लेच्छ होनजाबायदोंमोन ना, बे म्लेच्छनिफ्राय उद्धार मोननो माबाया बर'खौ टाइटेलखौ सोलायनानै लानाय जादों। आरो बे हजरत सिंहआ 1886 सनाव बिथाङा बेंगलाव बर' सोदोबखौ माने आबिष्कार खालामदों। बिनिफ्रायनो जोंहा बे खाजोना खांग्रा मण्डलफ्रा मेचनिफ्राय बर' टाइटेलखौ होनाय जादों आरो। नोंथांमोना बे सन्मिलनखौ उननि समावबो खुंजानाय थांखि लादोंमोन? औ, बे थांखिखौ जोङो लालांबाय थागोन। फैगौ बोसोराव जोङो आसा लादों इसोराव अनोब्ला बे जों दा गगामुग धेमाजि जिल्लानि गगामुग माबायाव खुंहैनो सानदों। आरो जोंनि बंसफ्रा सिमेन्ट सापरियावबो दङ आरो। जों नुनो मोनदों नोंथांमोना मोनसे गेवलां मेलबो लाखिदों। मा सावरायनो जादों बे गेवलां मेलाव? बे गेवलां मेलाव लादों जोङो गाहाय आलासि लेंहरदों जोंनिनो बंस। आरो बेनिफ्राय क'क्राझार जिल्ला बारग' माने आफादगिरिमोन बर' थुनलाइ आफादनि बिथां बानेस्वर बसुमतारीखौबो हांख्रायहरदों मेल बेखेवगिरि। आरो ओमफ्राय जोङो लाख्रि बर'नि बाहागि संनायनि बिजाबबो दिहुनदों, बेखौबो बेखेवगोन। आरो बेनिफ्राय बिथांमोन आलासिमोनहा बे लाख्रि बर'नि बंसाबलिखौ बोरै गोजोर लाखिनांगौ, बोरै खौसेथि थानांगौ, बोरै सान्थि थानांगौ, बेफोरखौ माने बुंगोन आरो। बेनि थांखिया बेनो। ओमफ्राय जेसेबांनाखि जोङो बे जोंनि बाहागियाव धोरोम बासिया जासे माने जों ज' जादों। बेवहाय माने सोरबा खृष्टान, सोरबा सतसंगि, सोरबा बाथौआरि दङ, गोबां धोरोमनि मानसि दं।
खिन्थु बे धोरोमखौ लायालाबानो धोरोम बासिया जासे जों ज' जादों आरो रुंसारि लाख्रि बर'नि जे सेथि खेब बाहागि सन्मिलन बेखौ जों दिनैहाय खुंनाय जादों सोनाब बाथाबारि आथिलापारा गामियावहाय दा जोंहा बाहाय गासैबो जों हांख्राय मथे दिनैहाय गासैबो जोंनि बाय बाहागिफ्रा सफैजोबदों आरो जों बेखौ फुंनि हाबाफारि मथे फिरफिला उरायहोनाय लादों आरो रुंसारिफोरनि जे मण्डप बेहाय बिबार बावनाय आरो जों मोनसे गेवलां मेल हाबा लानाय जादों मानि थाखाय नोंथांमोना बे जाथि सन्मिलनखौ लानो गोनां जादों जाथि सन्मिलनखौ जोङो गोदोनि जे बियायं सियायंफ्रा जुदा जाजोब्बाय गुबुन गुबुन जायगायाव थांजोब्बाय बेखौ जों जाहाथे खौसे सिनायथिलायनो हायो आरो इयुन जोलैफोरखौ जोङो जे बिमायं सियायंफोरखौ मिथिनो हायो बिनि सोमोन्दै जे जाथिया बा हारिया बा फोलेरा जे मजबुत जायो जों बिनि थाखाय बेखौ खुंनाय जादों नुनो मोनदों नोंथांमोना सिगाङाव बर' टाइटेलमोन दा नाथाय बसुमतारी जाफैबाय माबोरै जाफैखो थिग गोदो नंगौ सैथो माने बर' हारियानो बर' टाइटेलमोन दा बिनि उनावहाय एसामिसनि खोथा बर'नि खोथा अनेक फैदों जानो हागौ जों मिथिनायावहाय दा गोदोनि मानसिफोरा टाइटेला गासैबो बर'मोन बिनि उनावहाय जों दा गुबुन बसुमतारी नार्जारी बायदिसिनाया लासै लासै सोलायबोदों आरो बेवहाय धेमाजि मिमांनि दङ जोंहा ओरै पाटगाव ओरै दतमा आरो ओरै मा होनो सरायदाखा दागगारि भुटाननिफ्राय गासैबो जोंनि बाहागिफ्रा बाहाय जमा जाफैदों गेवलां मेलाव मा मा सावरायनो थांखि लादों जोङो गेवलां मेलाव जाहाथे जोंनि जे बाहागिफ्रा जाहाथे मजबुत जायो इयुनाव जाहाथे लेथेर फेथेर जाया अराय गोजोर जानानै थायो बेनि थाखाय जों बेखौ खुंनाय जादों गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997